बेनि गेजेरजोंबाबो दिनै ओरैबायदि दुखुनांथाव जे बिथां रंजन दैमारि दियार रावसारा दिनैहाय दिनै एमडिनि मुङा दिनै सुखि सान्ति खालामनायनि उनावबो बिथाङा जोबथि सानयाव थाहैनो गोनां जादों आरो दिनै मोननो गोनां दिनै सोरखारा दिनै खोथाफोर बुंदों ओरैबायदि बिथांमोनहा फोरमायदों दिनै अफिसाव सोरखाराव सोंथि सोंनायाव खालामनो मावफुंनि खबर होनानै खालामदों दिनै मानो फैनाय रावजों बुंनानै मानो थगायलांनो स्टिमाव फैयो गैला टाइमा मावफुंलाङो बबे समनि जोहोलावला बर' हारिखौ दिनै बारसोमनानै जिउ दान होनानै बिथांमोनहा हारिखौ बारसोमदोंमोन दिनै बिथांमोना दैमानि सावराय बारसोमनानै दिनै बिनि हारिखौ सालायफैनायनि उनावनो दिनै बिथांमोनहा अराव बारियाव थानानै बुंदांनानै बेफोर सानफोरनि आखायाव मुलिजों थाखायजों फुङाव मावनानै रेडियाव उनाव बर' जोहोलाव बिथांमोनखौ लानानै बेखौ मानो बुंसनाखै बेखौ मानो बुंसायाखै खोथाखौ बुंदों मानो मावगारदों मानो मावनो हाया मावफुंथारनांगोन आरो मावनो नङा साननै सानथामनि गेजेराव मा खोथानि गेजेराव बिथाङा मावो मानोना आइ आफा फंबाय बिनानावफोर थांखिनि बावबो सफैनानै गोबां बिथा खालामदों दिनै जायनो सुक्ति खालामदोंमोन बिथाङा दिनै जेराव थानो गोनां जादों आरो मानो थानांदों हारिनि थाखाय नांनायाव बर' हारिनि आलादा रायजो दानायनि थांखिनि गेजेरजों नांनायाव बिथाङा गोजोन सुखिनि गेजेरजोंबाबो दिनै थाहैनांदों नाथाय जों साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा आरो बिभिन्न जोनोम जातिफ्रा सुखि गोजोनै दङ नाथाय जायनो बिथाङा हारिनि थाखाय नाम सोंनानै दिनै सुक्ति खालामदों दिनै जेराव थानांदों इसोरा सैथो जेरै थगायदों दिनै होनो होननानै बिथायलांनो नागिरदों बिथाङा बिटिआर सोरखारा दिनै सैथोनि गेजेरजों सैथोनि फोरमायथिजों जोंनि मानगोनां रंजन दैमारि सारा दिनै गावनि एकटा सेपारेट जा गैया बेनि फोरमाना फैदों आरो बिथाङा थाबैनो सैथोनि गेजेरजों मोनजाफैगोन आं बेखौ आसा खालामो आरो नै दिनैहाय जे इउनाइटेड कमिउनिकेशन बिमुं जे बिथांमोनहा गायसनदों दादों आं बेखौ दिनै मार्टिन कमिउनिटि जानानै खौथि खौथि साबायखर होयो दिनै बिथांमोनहा इउनाइटेड कमिउनिकेशन बिमुंखौ गायामोनब्ला दिनै बै बिमुं आंनिफोरनि बोहैबाय थानाय जोंनि मोदैखौ खुगानो सोलोंखागौमोन दिनै जिउ दावलांनाय बै जोहोलावफोरनि न'खरनि दिनै फिसा खालामनायफोरखौ सोलोंनायगौमोन ओरैबायदि बिखा गावथाव बेनिखायनो आं साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आखाइ खबजोबनानै गुरै रावजों खावलाय हरो जाहाथे गोदै रावजों मिथाइ जाला सैथोजों आगान होनानै आगान होनानै रंजन दैमारि सारखौ अनसायनो आं खावलायो आरो बेखौनो आं आसा खालामबावो जे जोंनि नैबे दा दाजानाय इउनाइटेड कमिउनिटिफोरा जेरै दिनै बर' हारिखौ रंजन दैमारि दैदेननाय दिनै इउनिटिफोरा बासायनानै आलादा रायजो दानायनि थांखिजों दिनै सुक्तिखौ खालामदोंमोन बेबायदिनो बिथांमोननि दानायनि बे इउनाइटेड कमिउनिटिनि बे सानसे आरो हारिनि थाखाय हारिनि सिनस्रि हारिनि गेरेमसा बिफां महरै जोंनानै थाबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरो दिनै इसोर आरो साफ्रोमबो दिनै हारिनि थाखाय जिउ बावलांनाय बै जोहोलावफोरनाव आं प्रार्थना खालामो आरो बिथांमोननि दिनै रुंसारि जानानै थांनाय लाइमोन अन्थाव बाथाव फिसाफोरनो साख्रि होगोननि मुं होनानै दिनै मावफुङैया बहुद दुखुनांथाव जादों बहुद बिखा गावथाव जादों आंहा दिनै रावखौबो दुसिनांगौ रावखौबो बखिनांगौ गैयामोन नुनाय मानि गासैनि आंनि आफोनाजोंमोन दिनै बिखा गावफैनो गोनां जादों बेनिखायनो आं साफ्रोमबो आइ आफा फंबाय बिनानावमोनखौ जुक्ति जानानै थार लामाजों आगान होनानै जेलानाखि रंजन दैमारि सारा दिनै गावनि आंगो गामियाव दाय गैयैनि फोरमायथिजों दिनै थारैनो सफैयोब्ला अनसायनांगोन मोसौनांगोन बिथांमोनखौ सापर्ट होनांगोन गुबुन बिदा फंबायफोरखौ जायनो जायगा होनाय बायदि बिथांखौबो अनसायथारनांगोन आं दिनै बै राजा लानानै
जे ब्रिटिशनि आमोलाव दिनै इन्दिफोरखौ दानानै दिनै हारिनि दिनै डिमान्ड खालामदोंमोन। बे समावहाय गोबां दिनै अलखदाव गोलैदोंमोन मोनसे गामिया आरो बे ओनसोलाव थानाय जे गामि क'क्राझारनि खोलाहा थानाय दिनै गामिया दाउखिबारि औवाबारि आरो आदाबारि होननागुरि बै ओनसोला दिनै क'क्राझार टाउनफोर बायदियाव हाबफैनो हायि जादोंमोन। गावजों गावनि हारिनि सिनायथि गैयि बायदि जानो गोनां जादोंमोन आरो 1918 मोनसे न'खरा थुलुंगा खामखिलायफोरजों खामखिलांनांदोंमोन। साब्रै साबा न'नि फरियाला जिउ दाहोलांनांदों हारिनि मुङाव आरो अब्लाबो रंजों दैमारि सारा फासययाखैमोन। खामनिबाय थानाय अराव बारसोमनानै बिथांमोनहा नांदोंमोन आरो फासययारिया बिथाङा दिनै एनडिबि मुंखौ गायसननानै दोनदोंमोन गावनि आंगो गामियाव। बिथांनि गायसननानै बे एनडिबिआनो दिनै बिथां जोहोलावफ्रानो दिनै जिखिनि हाग्राबारियाव अरनबारियाव दिनै गोजौजों गाहायजों मेगन फोसाबोजों जाय खामानिखौ गाव मुं जानानै दिनै जोहोलावफ्रा थैबोनांदों हारिनि बिमानि रावजों बर' बिमानि गारांजों बर' हारिनि मुङै जिउ गारदों। जाखिनि सफैदों बिथांमोनहाबो देहायाव मोजाङै सफैयाखै। सोरनिबा देहायाव फैदों सोरनिबा रौनि आघात, सोरनिबा देहायाव फैदों हार्टनि प्रब्लेम। बैखौबो दिनै आं दिनैनि फैनानै गुबुन बिखायाव फैदों आरो मार्टिसफोर बायदि जानानै आं खावलायबावगोन इउनिटि फ्रम एनडिबि बिबानगिरिफोरखौ दिनै दुफायाव थानाय मोनथायफोरखौ बिमा आरो बिब'नि समान रानिफोरनो मोनथायफोरखौ मोनफुंनो थालांनाय दिनै जोहोलाव एनडिबिफोरनि फिसाफोरनि मोनथायखौ मोनफुंनो आं खावलायो। मानो होननानै बुङोब्ला बयबो मिथिगौ आइ आफा रायजो राजा बर' हारि मानो गोनां नोंथांमोनहाबो बै समाव जे बर' आइजोफोरा दिनै जोहोलाव एनडिबिफोरखौ मानो दोनखोमादोंमोन आरो मानि थाखाय गावसोर बिदिनो हारियाव गोलैनांदों, मानो गोरलै गोरलै थफिनाय बिबारफोरा जिउ दाहोलांदों बेनि मोनथायखौ मिथिदोंना? बिथांमोनहा बर' आइजोफ्रा एनडिबि जोहोलावफोरनि सायाव बिसास दंमोन। बिनिखायनो बिथांमोनखौ बुखुमानानै गावसोरखौ बारसोमनानै होदोंमोन। जिनाहारि खालामजादों खास्रि बिस्रि सेथि सेथा सोरबाया बलिदान होदों। मानो होदों? जोहोलावफ्रा हारिनि थाखाय बर' बिदा फंबायफ्रा हारिनि थाखाय सानसे बर' हारिनि थांखिखौ जाफुंहोगोन। बिथांमोननि जे थांखिजों दिनै हाग्रा बंग्रा थादों बिथांमोना सानसे मा बुंगोन बर' हारिखौ सानसे गेरेमसा हारि खालामफैगोन। नांगौबा जोंनो जिखि जादोला नांगौबा जोंखौनो हयथा खालामलांदोला बेबायदि खायदों बिथांमोना दिनै जिनाहारि खालामलांजानो गोनां जादों आरो बारनाय बिबारखौ जिउ गारनो गोनां जादों। बिथांमोनहानो दिनै गावसोरखौ खैफोदाव गोलैनानै हारिनि बिदा फंबायफोरखौ जोहोलाव एनडिबिफोरखौ हुकुमानो हादोंब्ला बर' रायजो राजा आइ आफामोन आं नोंथांमोनखौबो खावलायो सैथोनि लामाजों फैनानै जुक्ति जानानै एनडिबि जोहोलावफोरखौ अनसायनो आरो मानगोनां रंजान दैमारिसाखौ अनसायनो गुरै रावजों खावलायहरबाय।